Hello लोगोफोर, good morning. बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनाय थाबाय लोगोफोर. अखा हादों दैबाना जादोंना, ओमफ्राय दैबाना जाबा दै लोमबाथ' जोंनिथिं खुसेंग्रा ओंखारोना लोगोफोर. ओमफ्राय आंबो खुसेंग्रा हमनो थाङो आरो लोगोफोर. ओमफ्राय आं नोंसोरनिथिं देखायनो सानबाय. ओमफ्राय आं ड्रेस पुरा दख'ना सोलायजोबनानै लाखाबाय आरो लोगोफोर. आंबो हमहैनायनो आरो खानाय बोथोर ना, ड्रेसाबो मोजां गाननांखायाना लोगोफोर. आरो बिनि सायाव खुसेंग्रासो हमनो थांगोन, ओंखायनो आं दख'नाखौनो सोलायनानै लाबाय आरो लोगोफोर. ओमफ्राय बिदिनो लोगोफोर, नोंसोरबो आंजों लोगोसे खुसेंग्राखौ माबोरै नागिरो नायलांबाय थादो आरो लोगोफोर. या लोगोफोर, रायलायनायखौ मोजां खोनायासै, अखा हागासिनो ना, गोजौआव ज्राव ज्राव होनगासिनो आरो लोगोफोर. बिदि होनबाबो आं लाइन गैयाबाबो खोमसिबाबो भिडिअ खालामबाय आरो लोगोफोर. बारा मोजां नुनाय नंला आरो. थाबायगासिनो आरो आं लोगोफोर, जोंनि बारि लामाजों जोंनि दुब्लि खर'आवसो हमहैगोन नालाय खुसेंग्राखौबो. थाबायगासिनो आं नै. दंहैजोबखायो बयबो मानसिफोर बुरजा जाबायनो. ओमफ्राय आं थाब थांनो बानानै थाङाखै आरो लोगोफोर, बादों एसे. ओमफ्राय दा आंबो हमहैथारनो होननानै गोसो जानानै फैबाय आरो आं लोगोफोर. नै दै लोमजोबदों, नै बारियावबो दैबाना जादों आरो. दै लोमजोबनाय नै लोगोफोर बारिया. जोंना बारिया गय बारिया साफा दै लोमजोबदों आरो. बिदि दै लोमबासो खुसेंग्राया ओंखारो लोगोफोर. बेखायनो ओमफ्राय दिनैसो दै लोमदोंना, ओमफ्राय आंबो हमहैनायनो आरो लोगोफोर. आं खुसेंग्राखौनो हमथाराखैमोन ना, दिनै हमहैनोसै. साथा हमलायनानै हारसिं थाबायगासिनो आरो आं लोगोफोर. खुसेंग्रा हमनो थांदोंसो होनलायलांबाय. रायलायनायानो बेलेग माबा माबिसो जाफ्लांलायबाय आंना. साथा हमनाय लामाया थाबायलांजालानो, सेन्देल गानबोफ्लांदों आं लोगोफोर. दैया जा गिदिरखा नै, गिदिर जाथारदों. आङो खुसेंग्रा हमना फैखांनानै मैथा सायफैबाय आरो खांख्राइजों जानो नागिरदों मैथाखौ. खांख्रायाबो लाबोखानाय दं आरो लोगोफोर. अखाबो हादों, दैबो देरदोंना, बेखायनो आङो खुसेंग्रा हमनाय भिडिअखौ लाबाय थानो हायासै आरो. दिगदार जादोंना अखा हानानै, बेखायनो आङो खुसेंग्रा हमनाय भिडिअखौ खालामनो हायासै. ओमफ्राय फैनानै आं दुगैखां आरिखां मैथा सायफैबाय आरो लोगोफोर. स' बिदिबा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय. बोथोरानो गुबुंले, दै लोमजोबदोंमोन, इयाव रानबाय आरो दा. खुसेंग्राखौ बेसेबां बुरजा मोनबोदों आरो लोगोफोर. सायनो नागिरबाय आं खुसेंग्राखौ, सायगासिनो आरो आङो. मैथा सायखांबाय, खांख्राइबो सायखांबाय, एबार खुसेंग्राखौ सायबाय आरो लोगोफोर. खांख्राइखौ होनोसै लोगोफोर. एवग्रोनोसै खांख्राइखौ एसे, ओमफ्राय दाहाय मैथाखौ हरसै संनानै. संख्रि होनानै लानि आं एसे. नै आंना खांख्राइ एवथ्रमनाया बिदि जाबाय आरो लोगोफोर. खुसेंग्रायाबो लोगोफोर मोनबायानो.
मैथाखौ होनोसै आरो आं लोगोफोर खांख्राइयाव। नै लोगोफोर दै होबाय आं ओंख्रिखौ जाबाय आरो दैया। खोबनोसै एबार गोदौ होनोसै आरो लोगोफोर दसे। खांख्राइजों मैथा ओंख्रिया मोनबाय आंना लोगोफोर।